मोनसे खोथाखौसो खोन्थाहरनो लुगैदों सेंग्राफोरनोबो सिख्लाफोरनोबो। जोंना गोसथोलायनायाव एसे भुल जायो। सेंग्राफ्रा नागिरो महर मोजां, नायनो सुन्दरी, जेंग्रेंग्रें, नङा होमबा? बे गोरोन्थि सेंग्राफोर। आं बेबायदि हिन्जाव नागिरनानै लादोंमोन, गारजाबाय। दा खारना मा बेखौ खोन्थानोसै आं। नायनो मोजां सुन्दरी हिन्जावखौ लानाय माने बे गुबुन हाबा जाखानाय उनावबो गुबुन हौवा लाफिननाय। ओंखायनो जों माबायदिखौ गोसोथोनांगौ सेंग्राफ्रा? एसे मोदोम गिदिर गिदिरखौ नायदो, गुलु मुलुखौ नायदो सेंग्राफोर, मिथिबाय? गुलु मुलुखौ नायनानै गोसथो। हाबानि उनाव खारनाय नङा, नोंखौ जोगारनानैबो थांनाय नङा, आरो राव हौवायाबो लानानैबो खारनो हानाय नङा बेखौ, मिथिबाय? बुजिबाय दा? ओमफ्राय सिख्लाफोरनाबो बिदिनो सेंग्राफोरखौ गोजौ गिदिर जौस्रां देरस्रां हिर' हिनजाव नागिरसै, उनावहाय हिन्जाव गोदान लाजानोसै, हिन्जाव गदाय गोसथो जानोसै, गाबलाबायनोसै। जोंबायदि रान्थि रुन्थिखौ गोसथोनसै, रसा नांलाबायनोसै, नङा होमबा? ओंखायनो माबायदिखौ गोसथोनांगौ? हा? सिख्लाफ्रासोब्रा, सिख्लाफ्रा उदै गेन्द्रा गेन्द्राखौसो गोसथोनांगौ। उदै गेन्द्रा गेन्द्राफोरावसो थाखा थायो, मिथिबाय? गेन्द्राफोरा उदैया ओरैनो देरा, मोनथिनानै लाखा। बेबायदि दे सेंग्राफोरनि बाब्राबनायखौ खनसै। हरे हरिया दारू को पीना चोरा, जीना जीता पूजा जब